खुंनो आबुङै लाहार फाहार जाबाय 132थि डुरान्ड काप फुटबल बादायलायनाय। बेनि सिगांनो गाबोन बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझार सहराव दैथिंगोन 132थि डुरान्ड कापनि ट्रफी। मिथिनो मोननाय बादिब्ला डुरान्ड कापनि ट्रफीखौ गाबोन फुंनि 9:30 रिंगायाव बड'फा कालचारेल कमप्लेक्सनिफ्राय जागायजेनना केडिएसए जानानै थोंजों क'क्राझार साइसिम दैथिंगोन। ट्रफी दैथिंनाय हाबाफारियाव दुलाराय भारत फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चुबे, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', नन्दिता गार्लसा आरो गोबां बिबानगिरि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लागोन। दिनैनि बेनि सायावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि एक्सक्लुसिव रिपर्टआव मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिन्थिना लानो। नंगौ, जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा जे बिटिआर हालाम, बे हालामाव एसियानिनो गोजामसिन मोनसे गेलेनाय जे डुरान्ड काप, बे डुरान्ड कापआ गिबि खेबनि थाखाय खुंफुंजागोन आरो बियो 5 आगस्टआव क'क्राझारनि साइ सेन्टार बेवहाय खुंफुंनाय जागोन आरो बियो जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा जे बिटिआर हालामाव बे गिबि खेबनि थाखाय जे मोनसे गोजामसिन मोनसे गेलेनाय, जाय गेलेनाया 1888 जे मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय गेलेनाय जादोंमोन आरो बियो दिनैसिम फैयै 132थि जे डुरान्ड काप, बे डुरान्ड कापआ क'क्राझार, बे क'क्राझाराव खुंफुंजागोन आरो बेनिनो गाबोननि समाव जे ट्रफी, बे ट्रफी दोबथिंनाय जे हाबाफारि, बे दोबथिंनाय हाबाफारिया क'क्राझार नोगोरनिनो साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स, बे कमप्लेक्सनिफ्राय दोबथिंनाय जागोन आरो बेनिनो बे प्रिपारेसनखौ बेवहाय खालामनाय जादों आरो खौरां मोननाय बायदिब्ला बेवहाय गाबोन इन्डियानि फुटबलनि आफादगिरि मानगोनां कल्याण चुबे बिथाङाबो बे हाबाफारियाव, गाबोननि हाबाफारियाव बाहागो लागोन। बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथाङाबो गाबोननि हाबाफारियाव बाहागो लागोन। मन्त्रि नैबे नन्दिता गार्लस बिथाङाबो गाबोननि जे हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बिटिआरनि गोबां EM बिथांमोनाबो गाबोननि हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो नैबे कालचारेल कमप्लेक्सनिफ्राय जागायनानै गाबोननि जिखिनि ट्रफी दोबथिंनाय, बे दोबथिंनायखौ बेनिफ्राय जागायनानै केडिसि, बे केडिसियाव लांगोन। बे केडिसियाव दसे दोबथिंखांनायनि उनाव बेनि उनाव BTC सेक्रेटारियेट, बे सेक्रेटारियेट मावखुलि, बे मावखुलियाव लांगोन आरो बेनि उनाव नैबे साइ सेन्टार, बे सेन्टाराव बे ट्रफीखौ दोबथिंगोन। बिटिआर सोरखारनि जे बानजायनाय, बे बानजायनायाव गुबुन समाव गुबुन बिथिङाव बिथांमोना गेलेनाय आयदाखौ गोजौ फारसे लांनो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। थांनाय बोसोराव बिथांमोना ISPL खुंनानै बिथांमोना नैबे बिटिआर हालामनि लाइमोनफोरखौ मोनसे बेवहाय थुलुंगाखां मोनसे खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो बेवहाय गोबां रायजो राजाफोरानो बे ISPL खौ अनसायनायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो जों नुनो मोनदोंमोन बेवहाय सन्तोष ट्रफीबो बिटिआर हालामाव जानायखौ नुनो मोनदोंमोन। गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो थाखाय बे समाव बिटिआरनि सोरखारनि गुबुन बिथिङाव खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोनदों आरो गाबोननि जे हाबाफारि, बे हाबाफारियाव भारत हादरनि थामहिनबा कल्याण चुबे, अनारेबल प्रेसिडेन्ट अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि बिथाङा चिफ गेस्ट महरै बिथाङा बाहागो लागोन आरो लोगोसेनो बेवहाय मन्त्रि बिथां नन्दिता गार्लस, बे गार्लसआबो गाबोननि हाबाफारियाव बाहागो लागोन आरो डुरान्ड काप, बे डुरान्ड कापआ गिबि खेब 1888 जे मायथाइ, बे मायथाइयाव जागायनानै फैयै दिनैसिम 132थि बेखौ खुंफुंनो थाखाय बे समाव नैबे आखायाव लादों आरो जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारिखौ जों बुंनांगोन। बिटिआर FC मुं लानानै बे समाव बिटिआरनिफ्रायबो बाहागो लागोन आरो बेवहाय जोबोदनो बे गेमा थामहिनबा बियो नायनो थाखाय जोबोदनो बे समायना जागोन आरो नायनो थाखाय बे समाव गोबां सुबुंफोरानो फैनो हागोन आरो बेखौ इन्जय खालामफैनो हागोन, नायफैनो हागोन, जे थुलुंगा होनो हागोन बिटिआरनि जे गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनो हागोन। बे समाव नैबे समाव गाबोननि जे हाबाफारि, बे हाबाफारिनि जे ट्रफी दोबथिंनाय, बे दोबथिंनायनि थाखाय माबायदि जागायगोन, माबायदि बिथांमोना लांगोन, बे समाव बिथांमोना प्रिपारेसन बेखौ खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों। थारैनो बियो जोबोदनो बे समाव गाबोननि जे हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथांमोना ट्रफी दोबथिंनाय, बे दोबथिंनाय हाबाफारिखौ जागायगोनखौ जों मोनथिनो मोनदों आरो बेवहाय गोबां गेलेगिरिफोरा बेवहाय बाहागो लागोनखौ जों मोनथिनो मोनदों आरो बेनि गेजेराव बड'लेण्ड FCआ गिबि खेबनि थाखाय बे गेलेनाय हाबाफारि बा डुरान्ड काप, बे डुरान्ड कापआव बाहागो लागोन। नैबे समाव प्रिपारेसन खालामनाय थामहिनबा बिथांमोना माबायदि जागायगोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय। नंगौ, नैबे गारियावनो डुरान्ड कापनि जे ट्रफी टुर,
बेखौ नैबे गारियावनो लाबोनानै दोबथिंगोन गाबोन बे जायगानिफ्राय कालचारेल कमप्लेक्सनिफ्राय थांनानै केडिसि बे केडिसियाव लांगोन दा बे केडिसियाव दसे दोबथिंखांनायनि उनाव बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलि बे मावख'आव लांगोन आरो बेनि उनाव नैबे साइ सेन्टार बे सेन्टाराव लांगोनखौ जों खौरां मोननाय जादों आरो बेवहाय गाबोननि जे हाबाफारि दे प्रिपारेसन बे प्रिपारेसनाव दामनाय दे आगजु बे आगजुखौ बिथांमोना समायना भाबै बेवहाय प्रेक्टिसनि थाखाय बिथांमोना रेडि जादों आरो नैबे रोखोमै बिथांमोना गाबोननि जे ट्रफि बे ट्रफिखौ लाबथिंनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ गाबोनो 9:30 रिंगा जानाय लोगो लोगोनो बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंगोन होननानै जों मोनथिनो मोनदों आरो बेवहाय रायखांनांगोन जे बिटिआर हालामनि जे बड'लेण्ड एफसि बे एफसिआबो गिबि खेबनि थाखाय बेवहाय बाहागो लागोन बे बाहागो लागोनखौ जों मोनथिनो मोनदों आरो बेयो जोबोदनो जोंनि थाखाय बा बर' माहारिनि थाखाय जोबोदनो बाख्नायजाथाव होननानै जों बुंनो सानगोन नैबे समाव बे हाबाफारि थामहिनबा प्रिपारेसननि थाखाय गाबोननि जे ट्रफि दोबथिंनाय जे हाबाफारि बे दोबथिंनि हाबाफारिया माबायदि जागोन बेखौ ट्रेन खालामबाय थानाय जादों माबायदि गाबोनो बाहागो लागोन बे बाहागो लागोनखौ बिथांमोना बेवहाय बे प्रेक्टिसखौ बे समाव खालामबाय थानायखौ नुनो मोनदों गाबोन बिथांमोना बेबायदि दामनानै बे रोखोमैनो गाबोनो नैबे डुरान्ड कापनि जे ट्रफि बे ट्रफिखौ दोबथिंनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ गाबोननि समाव मावफुंगोन होननानै बे समाव जोङो मोनथिनो मोनदों आरो बियो नैबे क'क्राझारनि बेन्दोङावनो थानाय कालचारेल कमप्लेक्स बे कमप्लेक्सनिफ्राय जागायनानै बिटिसि सेक्रेटारियेट आरो बेनि उनाव साइसिम लांगोन होननानै जोङो बे समाव जों मोनथिनो मोनदों आरो बे समाव नैबे समाव बे प्रिपारेसन गाबोननि थाखाय बे हाबाफारिया दासिम सोलिबाय थादों दामबाय दङ थामहिनबा बे प्रिपारेसनखौ गाबोननि थाखाय बेवहाय बानायबाय थादों जे सिगां बिथांमोना बेजों थांगोन होननानै जोङो खौरां मोनदों बेवहाय फुल प्रिपारेसना दा सोलिबाय थादों गाबोनो बे जायगानिफ्रायनो बे ट्रफिखौ दोबथिंनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ गाबोनो जागायो होननानै जोंनिसिम बे समाव खौरां मोनदों आरो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय जे बे प्रेक्टिसा दासिम सोलिबाय थादों नोंथांमोना नुनो मोनदों बे सोलिबाय थानाय हाबाफारिखौ नोंथांमोना बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना क'क्राझार सोहोरनि साखाथियावनो थानाय नैबे बड' कालचारेल कमप्लेक्स बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सनिफ्राय नोंथांमोननो जे गाबोननि जे जानो गोनां बे डुरान्ड कापनि जे ट्रफि दोबथिंनाय बे दोबथिंनायनि जे प्रिपारेसन जागायनाय जायगा बे जागायनाय जायगायाव नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिबाय आरो बेयो गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव बे खुंफुंजागोन आरो बेयो सबसे गोजामसिन एसियानि गोजामसिन मोनसे गेलेनाय आरो बे गेलेनायखौ जे बिटिआर हालामाव लाबोनो हादों बे समाव नोंथांमोननो बे प्रिपारेसननि खावसे नुथायखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिबाय गोजोन्थों। बेबायदि गाबोन
Kokrajhar Government College introduces one-year PG Diploma course in the Department of Journalism and Mass Communication, which is the first ever department in the district of Kokrajhar. An opportunity for the students wanting to pursue their career in journalism and mass communication, which includes ample number of scopes such as news reporter for print and broadcast media, news anchor and program presenter, advertisement, event management and public relations, filmmaking, content creating, radio, podcast and so on. At the Department of Journalism and Mass Communication, we provide the students with holistic teaching learning environment with experienced and qualified teaching faculties, well-equipped smart class, well-furnished and up-to-date multimedia lab, production studio for print, TV and radio, engaging practicals and field activities. Online submission of forms starts from 15th July to 28th July. For more information regarding the admission, visit our college website at www.kgc.edu.in. You can also scan the QR code to apply for the admission. For further queries, you may contact in the numbers given below. Minimum eligibility for admission is bachelor's degree in any discipline from a recognized university.